आच्छा दिनै बे हाबाफारिखौ बेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव लानाय जादों। उद्देश्यआ बेनो जिहेतु जोंनि ससाइटियाव जोंनि नैबे यां जेनेरेशन्सफोरनि दा जि जौगाफुनाय बा दा देरफुहांनाय लाइमोनफोरनि लाइफखौ माबायदि इफेक्ट खालामगासिनो ड्राग्सआ बिनि एगेन्स्टआव जों मोनसे एवारनेस प्रग्राम लादों। उद्देश्यआ बेनो ड्राग्सखौथ' कमप्लिटलि जों बन्द खालामनो हागोनखौ नुहुराखै जिहेतु बे ड्राग्स होननाय जिनिसानो बहुत गोजौ थाखोनिफ्राय गाहायाव साप्लाय जानाय मोनसे माबा मा होनगोन जिनिस। थेवबाबो जों बेखौ जोंनिफ्राय बेसेबां हायो बर' माहारियारि फरायसा आफादा नाजादों। जोंनि नाजानाया बेनो जोंथ' अबेबा पुलिसफोर बायदि होसोनानैथ' हमहैनो हाला। ओंखायनो बे अल्टारनेटिभखौ नागिरनानै जिहेतु जों फरायसा आफाद जों बिदिनो जायगा लायै जायगा मोनसे बिदि सांग्रांथि मेल लानानै ड्राग्सआ जोंनि लाइफआव माबायदि इम्पेक्ट गोलैयो, ड्राग्सआ सोरनिबा परियालखौ माबायदि धंस खालामो, ड्राग्स जायोबोला नोंनि हारिया माबायदि गबयो बेफोरनि सायाव जों एसे गुवारै दिनै नैबे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। रेलि खालामनाय जागोन? औ रेलि खालामनाय जागोन। रेलि खालामनाय जागोन मथथे 300 मिटारसोनि खाथियाव रेलि खालामनाय जागोन। रेलि खालामनायनि उद्देश्यआव बेनो जाहाथे मानसिफ्रा आवेर जाथों। रेलि खालामबासो लामा लामा नुगोनथ' नों अबेबा न' सिङाव लेक्सार होनानैथ' जेबो खामानि गैया। जाहाथे बेजों सोरबा लामाजों थांनाय मानसिया नुथों आरो मानि रेलि होनोबा ड्राग्सनि एवारनेस। जिहेतु ड्राग्सआ रावखौबो धोरोम जाथि बासिया दै, जायखौ मोनो बेखौनो जाख्ल'लांजोबगोन। दा बेखौ जों आवेर जानांगौ। आरो आं दिनै मोनसे खावलायनो लुगैदों स्टुडेन्टसल' नङा कनसार्न सिटिजेन्सफ्राबो जोंनि सुबुंफोराबो सुबुं माहारियानो बिनि सायाव बिराद गोख्रों जानांगोन। ओइ आंनि फिसाला नङा बे ड्राग्स लानानै थैयो ना मायो बे बुस्थुआ नङा। जों बे बुस्थुनि सायाव जों एगेन्स्टबो दं। नोंनि फिसाला नङाबाबो सोरनिबाथ' फिसाला बिनि जिउखौ बासायनाय माने जों माहारिखौ बासायनाय। सोरबा हारसायानो जाथों, सोरबा बर'आनो जाथों, सोरबा मारवारियानो जाथों, जिखुनु माबायानो जाथों जाथियानो जाथों ड्राग्सनिफ्राय रैखाथिखौ जों होनो नाजानांगौ। दा बेजों थिग बेबायदि सोंथि खालामो नोंथांनाव हायो। दा बिदिनो गोबां गामियारिफ्राव बेफोरनो सासे माने कालप्रिट ओंखारग्रो बेफोरखौनो फोरोंलांग्रोयो। दा बेफोरखौ समाजारिफ्रा माबायदि बिथांमोनखौ माने दबथायनांगौबा बेनि थ्रुयैनो माबानांगौ मा बुंनो सानो? नै बेयाव आं बुंबायना दानि जेनेबा कनसार्न सिटिजेनफोर जाय सांग्रां गोनां सुबुंफोर बिसोरोनो गावनि फिसाला नङाबाबो हमनांगौ। हमदो, हमनानै आयेननो गथायदो। आयेना मालाय बेखौ गावसिनि मा होनगोन नारकटिक जि आयेन एक्टफोर दं बिनि माबायाव दायरायाव थानानै मालाय खामानिखौ मावसिगोन। जों हमदावाबा आरो एसे बिदिनो लाइ हैबाय थायोबा जानाय नङा। खिन्थु पुलिसालाय बेसेबां हाख'नो, पुलिसाथ' अबेबा सोरनिबा गामि सिङाव औवा सिङाव सोबखोमाय थानायखौथ' नुवाना, अबेबा सोरनिबा रुम भारा सिङाव ड्राग्स लाबाय थानायखौथ' नुवाना। बेखौ जों पाब्लिकआसो मावनांगोन। बर' माहारियारि फरायसा आफादनिफ्राय बेनो पाब्लिकआबो जाहाथे कनसार्न जायो आरो बेफोरबायदि जि एन्टि एलिमेन्टस एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर खामानिखौ जाहाथे थाबैनो फरायसा आफादनो जगाजग खालामो, नङाबा पुलिस प्रशासननो जगाजग खालामो। गोसोखां बिलाइफोर गथायगोन नामा? बेफोरबायदि गोसोखां बिलाइनि जों जेबो लाथ'वाखै। दा जिहेतु मोनसे ग्रासरुट लेभेलाव मावदोंथ' बेखौ जों सांग्रांथि मेलनि थ्रुयैनो मावगासिनो। इयुनावथ' बर' माहारियारि फरायसा आफादनि जि गुबै थांखि बेथ' आलादा रायजोखा। लोगोसे बेजों आलादा रायजोआथ' ओरैनो आलादा रायजो होनबाय थाबाथ' जाया। फार्स्टआव जों जोंनि हारिखौ बासायग्रोनांगोन नङा होमबा? हारिखौ गावस्रा जानायनिफ्राय माबायदि खौसेथि लांनानै जोङो आलदा रायजोखौ मोनहैयो बेफोरनि कनसेप्टआव बेफोरनि आइडिअलजिखौ लानानैसो जों बर' माहारियारि फरायसा आफादा खामानि मावगासिनो। आं मोनसे फोरमायनो सानदों बेखेन दिनैनि नैबे एन्टि ड्रागनि जि एवारनेस बेवहाय आं बुंनो समायामोन बा आं बुंथावना सानाखै। खिन्थु दाख्लैबावै बिस्वजित दैमारि जाय दाख्लैबावैसो तामुलपुरनिफ्राय MLA जानानै मन्थ्रिबो जाबाय नङा होमबा आसाम केबिनेटआव, बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बर' ख्रिस्टियानफोरा ST आव थानो ना माइनरिटियाव थानो, बे मोननैनि सुबिदानि गेजेरनिफ्राय अबेबा मोनसेखौ थि खालामना लाथों होननाय जादों। आं बिथांखौ मोनसे बुंनो लुगैदों, बिथाङा पार्लियामेन्ट नामा ST खौ बानायनो, ST बोखारनो? ST बोखारनाय ST सोसननायाथ' पार्लियामेन्टआवल' सायो। स्टेटनि गभर्नरा प्रेसिडेन्टनो नटिफाइ खालामो। बिनि कनसालटेन्सियावसो पार्लियामेन्टआव थांनानै बेखौ बे हारिखौ सिडिउल ट्राइबआव सोनांगौ ना बे हारिखौ सिडिउल ट्राइबनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बे पार्लियामेन्टनि डिसिसन। बिथाङा सोर जाखो? ना बिथाङा बर'खौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिफ्रा पलिटिकेलि डिभाइड खालामखाबाय। आन्दलन समावबो नों BLT जों NDP जों खम सैमावबा बायदि बुथारलायबाय। थिग बिदिनो नोंहा नैबे बिल आरो पलिटिक्सनि लैथोआवबो
BPF जों UPPL जों जिबायदि दाङाबाजि आरो थिग बिदिनो बेयावथ' हायासै नालाय बर'खौ जेनबाय आरो बिदिनो धर्मनि खेथ्रआव बेफोरबायदि बोखावनानै जोंखौ एकदम फोरसा-फोरसि खालामनानै बर'खौ गाख्रुबबावनो नागिरदों नामा ना बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एजेन्ट जानानै बर' हारिखौ सोखावनो नागिरदों नामा आंनि सोंथिया बेसो आरो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों आर्टिकेल 342 खौ नायोबा जेराव शेड्युल ट्राइबनि बिसय बुङो दै बेवहाय कुनु माइनरिटिसफोरा शेड्युल ट्राइबनि जि मोनथाय बेयाव जेबो बन्सित जानांगौनि खोथायानो गैया बन्सित जानांगौआ शेड्युल कास्टआवसो दं शेड्युल कास्ट अर्डार मथे 1950 आव फार्स्ट टाइम मोनसे हिन्दु होननाय धर्मखौल'सो इनक्लुड खालामदोंमोन शेड्युल कास्ट अर्डारावलै 1950 आव बिनि उनाव सिखखौ 1956 आव इनक्लुड खालामबाय बिनिफ्राय रिसेन्टलि 1990 आवहाय नोंहा बुद्धिज्मखौबो इनक्लुड खालामबाय बिथांमोनासो माइनरिटि बा ख्रिस्टियान बा मुस्लिमाव हाबोबा बा इस्लाम धर्म लायोबा बिथांमोनासो शेड्युल कास्टनि बेनिफिट्सनिफ्राय बन्सित जायो शेड्युल ट्राइबआव खिन्थु बेफोरबायदि जेबो खोथा गैया बेखायनो आं बिश्वजित दैमारि बिथांखौ बुंबावनो सानदों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै नों सोरनिबा एजेन्ट जानानैसो खामानिखौ मावदों बर' हारिखौ गोदोनिफ्रायनो गुबुन हारिया नासयबोखाबाय नाख्रेबबोखाबाय बेजों जुजिसो जों थै बावनानैसो बिटिसि मोनदों बिटिसि मोननानैसो जों जि उन्नति जानांगौ बेखौ जादों आरो बेयावबो बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खर'आव सोनानै हारिजों हारिनि गेजेरावनो धर्म लानानै माबा दाङाबाजि सोरजिहोनो नागिरदों नामा बेखौसो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बेखौ सोंलु खालामदों दा मा लुबैयो नोंथांमोना बिथांनि सायाव बेबायदि स्टेटमेन्ट होनायनि सायाव मा लुबैयो बेबादि नाय बर' लिडार बे सासे MLA रिप्रेजेन्टेटिभ लोगोसे बे मन्त्रिबाव बेफोरबादि बिथांनि खुगानिफ्राय बुङोबा एसे फिसा नंखाय बुस्थुआबो बिराद गिदिर जायो मानो होनबा बिसोर सापज MLA सिटआव बेसेबांसो थायोलै माबाया भटार्सफ्रा मोनसे MLA सिटआव 1.5 लाख 2 लाख मानसिया जुदि भट होनानै बिथांखौ देरहाहोदोंबा बिनि भइसआ बेसेबां अजन गोनां जागोन बिथाङा सानाखै नामा जानला मोनला सालाया हारा गैया नालाय ओरैनो गोसोबादि फिदिंबानो जागोन नामा बिथाङा आं बुंबावदों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबायदि जुदि बुंबाय थायोबा जों मानिमोन बिथांखौ बिथाङा गोदो MP जानाय समाव रायजो समाव बर' हारिनि थाखाय बिराद होख्राव बुंदों पार्लियामेन्टआव खिन्थु दा मा जाखो बिथाङालाय ना सोरनिबा नारदबनायावसो नारसिननायावसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंना बिथाङा गावनो गोसो जानासो बुंदों ओंखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बुंदों इयुनाव जाहाथे बर'निफ्राय इसेबां गिदिर लिडार जानानै बेफोरबायदि भाषाखौ दाबायथों आरो जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै जेबो दाङाबाजि परिबेसखौ सृष्टि दा खालामथों